आच्छा बियन बड' फेमिलिफोर दिनै आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयखौबो सावता सावता बरायनायखौ जासिहरग्रोलायबाय आरो ओमफ्रायहाय दिनैहाय मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो ओरैबायदि सुपार जायगा बेयो एमाजिं प्लेस एसे नामखौथ' मेनसन खालामाबाबो जाबायमोन थारमाने एसे थाम्बनेलफ्राव नुनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ बेनो जाहैबाय सकायाव थांगोन आरो ओरैबायदि एमाजिं प्लेस ओरैबायदि भिउ नुयो ना बाव लोगोफोर नोंथांमोनाबो इन्ट्रेस्ट लानानै आंजों लोगोसे बयबो नायफालांबाय था आरो इन्जय लालां भिडिअखौ नायनानै अब्ला जों थांबाय थानोसै लेट्स गो फाइनालि लोगोफोर दिनै सफैबाय जोङो नैबे सकायाव आरो बे सालाकाति सकायाव नायनो हागोन भिउफ्रा नै जेरै थामामखा आरो गोजौआव गाखोना नायसै गोजौनिफ्राय भिउखौ नायलांबाय थादो भिडिअखौ नैबेसो बारनांसिगोन नै गेटआ बन्द'सो थाला होथेदलाजोबनाय ओरै बारखोबो हायो आरो जेबो नङा दायो लोगोफोर गाखोबाय आरो जोङो ओरै बिराद गोजौ मानखोनांगौआनो मानखो सिबाय आरो नै आयौ बोरै ब्लार जालायखो माने दायो गोजौआव सफैबाय आरो नै बिराद गिदिर गिदिर पाइप दंखायो मा लाङो जाखो बेजोंलाय दै फुख्रिखौ नायनो हागोन नै बिसिबा गुवार ना दोनग्रा फुख्रि नङा दे बियो माने लोगोफ्रा आं गगाबो मोनदों आरो बिराद बार जाबाय थानाय जाबाय नालाय बाहाय मोनायावसो थांलाबाय थायो दासान्दि ओरैनो ओरै थांलाय ओरै फैलाय खालामलाबाय थानानै ओमफ्रायहाय दिनै अखाबो हानाय बोथोराबो एसे डार्क आरो बांद्राय मोजां मोनबा जानो हागौ माबायदि नुदों मिथिला दाथ' मा बुंबावनो बिराद गोजांसिबोजोब्बाय आरो फैनायाव बिराद गुसु जाबाय बोथोरा बोरैबा चेन्ज जाथारबाय ओमफ्राय दिनै बेयावनो दसे बेरायलांसै होननानै टाउनाव फैदोंमोन आरो टाउननिफ्रायथ' बारा गोजान जाया नालाय बेरायफैबाय आरो बाव दसे हाबलांसै नुफेरखायाखैबो माने बे सकायाव फैनाया दिनैसो फार्स्ट टाइम आरो बेफोरखौथ' मिथिला आरो नुदोंमोन मबाइलफ्राव ब्लगफ्राव नुदोंमोन आरो मानसिफोरनियाव भिडिअफ्राव नायनो हागोन नै असम भिउफ्रा अ माय गड गोबां एलबामफ्रावबो नुखाबाय नोंथांमोनहा गासैयावबो बेखौ आंथ' मिथिला बेजों मा खालामो बे फुख्रिया मानि थाखाय बेखौथ' बारा मिथिला आरो लोगोफोर नायनो हागोन असम भिउफ्रा अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर ओरै थाबायनानै देखायलाजोबनोसै ओरै गिदिंलाजोबनोसै नायसिलाजोबदो गासिबो हाजोफ्रा नाय खुवा खुलायथारदों हाजोआव अखा हानायनि गला नुखायो दा भिउखौ गोगोमनो हेभि असम गोसोफ्रा थान्दा लाफैदो बाव फैनानै बयबो बिराद बरिया नुखायो आरो ओमफ्राय फैनांगौ लामायाथ' बिराद गुदु गुदा आरो फुरा जोंबो आन्दायलाबोजोबदों लकेसनजों एसे थगायजाबावदोंसो मा बुंबावनो नायलुनदों आरो थारमाने आच्छा बेफोर पाइप सिंफ्राव मा दंब्रा बिराद गोराबो बेफोरजों दै लाङो खोमालै गाखोनायनां माने नैबेहाय नै बे पाइपजों दै लाबोनानै दै गाज्रिखौ गारफैयो खोमा फिल्टार बोरै खालामोथाय बिदि होननाय खोनादों आरो पाइपआनो जबायदां बैयो नायहरनो हागोन ओमफ्राय फुरा गेले गाज्रि मा दंथाय बोरैबा हा खि थाफैजोबो आरो बाव लोगोफोर बालाफोर बायदिसो ओमफ्राय बालायानो नङाना खाथियाव थांबाथ' बे बाला नङा मानिबा गुन्द्राजोब आरो थारमाने दै गाज्रिखौ बाव गारफैयो होननाय बायदि खोनादों आरो मानोबा मैला बोरैथाय ओमफ्राय ना बोनगासिनो बाव बेफोरनि नाखौनो जायो हनै ओरैबो अलराउन्ड ना बोनलागासिनो आरो बेफोरनि नाखौ जानांगौबा सोदोमस्रि गैयि ना मोनजाफेरैसो बुंनांगोन ना मा होनो नायनो हागोन नै ओरै मोसौफोरबो गुमलाबायो आरो गांसोफोर दं नैबेहाय नै पाइपआ बोरै गेरा गिदिर खालामना लांजोबखो बेजों लांबाय बेहाय गारहैबाय दैखौ बिदिसो नैबे बर्डआव मा लिरनाय दं नायदो नै बैलाय NTPC नो बङाइगाव मा लिरनाय दं नायदो नै सिनायला बोरैबा जालाजोब्बाय आरो जिफोरलाजोब्बाय नै बेलाबलाजोब्बाय अन्थाइजोंबो खुबैलाबायो नालाय एसे सोदोमस्रि गैयै मानसि दं खोमा बिथिंजाय ना मा होननो ओरैहायबो बारस'लांनो हायो नै ओरै थमब्लेट बैथिं दा नायसै दसे थानानै ओरैहाय एसे नायग्रोबावसै नै
ओरैनो भिउखौ फुरा गिदिंनांगौबा 4 घन्टानि बारासो लाखागोन 4 घन्टासो लाखागोन ना बिराद गुवार आरो ओरै गासिबो जोब अल राउन्ड गारि सोनानै आराम बेरायनो सानदोंमोन नोंसिनो मोजां दिन्थिनो सानदोंमोन आरो गासिबो भिउखौनो ओमफ्रायहाय माने मा बुंबावनो मा होनो गारिखौ सोनो मोना थाला होनाय जों देखाव नागिरदोंमोन देखावासै अन्थाइ नागिरबाबो मोनैनि ना मा होनो अन्थाइआ दंमोन ओमफ्राय अन्थाइआनो गावजोबमोनसो ओहो नै बै नै आदै हरै माबा गगासिनो माथो दैया बै नैया पाइपआ बेजों र' आं खाथियाव थांबाय थानि खाथियाव थांनानै खिथाहैबाय थानि नोंसिनो माबायदि गयो मारै मा साइज नायनि आरो ओंखारनांगौबा बिराद खस्थ' गाखोफिननांगौबा खस्थ'सो जागोन नामा ब्रा गालुनला गुलुनलाथार माथो बिराद गोजौ नै हाब्रां बेनिफ्रायसो दै गलांनाय आरो बिराद बोरै बोरै बानायखो माला बानायखो मिथिलालै बारा गोजान जाया लोगोफोर क'क्राझार टाउननिफ्राय थारमाने बेसेबां किल'मिटार मोनथाय गोसोआव गैला आरो एसे खाथि ओरै क'क्राझारजों फैयोबा ओरै टाउनजों फैयोबा ओरै नायगाव फारसे फैदो आरो नायगाव ओमफ्राय ओरै क'क्राझारनिफ्राय फैबा लेफ्ट साइडजों फैदो नायगावनि लेफ्ट साइडजों लामा हाबनाय दं आरो नायगाव बाजारनिफ्राय ओमफ्राय ओरै राइटजों थांबाथ' दिरबिल मोनबाय नोंथांमोनहा मिथिखायो बेजों फैबानो जाहैबाय आरो सोरै साहाजों फैदो फैयै फैयै ओमफ्राय थान्ड्रा लेफ्ट मोनगोन ओमफ्राय बेनिफ्राय लेफ्ट गिदिंखांनायनिफ्राय राइट फैबाय थाबानो सखायाव सफैखागोन आरो अट'मेटिकलिनो ओमफ्राय नायदो नै दैया फुरा मारुवा गखायो आरो बिराद गाज्रि दै गयो नायदो ओमफ्राय बेफोरनि नाखौनो बोननानै जालागासिनो हरै नायनो हागोन नै दै गनाया अबेनिफ्राय दै लाबोयो बेखौथ' मिथिला बे पाइपजों लाबोदों आरो थांनानै नायजाबासिम बे सुंहा द्राम होजोबखाबाय नै मा होनो बेखौ गोदैनि होदों खोमा गालुनबायसोमोन नैलाय नै नायनो हागोन नैबे जरायाव खेवनानैसो गालांला बायमारगौलां एखलाबायनानैसो बेफोरनो आरो नै दै गनाया नैबे नलिजोंनो गबोदों ओरै गोजौ ओमफ्राय अबेनिफ्राय लाबोखो ओरै दंजोबो आरो बे नलिया बे नलिनिफ्रायनो लाबोनानै नैफ्राय लखब फैबाय सक ज्राव ज्रावनो होमबा गाखोफिनसै बेनोमोन बिराद बोरैबा मारुवा साइस गयो आरो दैया लाजाखाया अबयसे बे दैखौ बोरैबाफोर माबा फ्लांनांगौबा बेमार जानानै डाइरेक्ट थैखागोन आच्छा माने लोगोफोर नैबेजों दै गबोनाया फुरा आवाज जाजोबलाय आरो खुथुं खुथुं फैलायनायनिफ्राय नै मोजां खोनासं नायनो हागोन नै खोनासं आयौ गुदुंलायसो दैया गुदुं जालायो फाग्लासो बेजों फैयो आरो आयौ मा गबोयोथाय दै गनायाथ' बिदि आवाज जानाय नङालाय दै दबा मिक्सार फैलाजोबखायो खोमा बेजों माने लोगोफोर फैफेरै जायगा गोदान जायगा ओरैबायदि समायना भिउआव ना जों मोननैसो फट' खेबजानानै थांसै आरो मेम'रि हिसाबै बे जोमैखौ नुदोंना बिराद बरिया फसायनानै दं र' आंना मबाइला बोरै डार्क नुखोब्रा नायनो हागोन लोगोफोर बै जोमैया बेजों जों मोनसे केपचार होलांसै आरो ओमफ्राय माने लोगोफोर दा बिराद अखा खोमसि जाबाय आरो हाबायबो फ्रि फ्रि थाइफ्रिगासिनो ओंखायनो भिडिअफोरखौ आं मोजां रोखोम लानो हायासै थारमाने एसे फट' खेबजाबाय बावबो लेट जाबाय ओमफ्राय ओरै गिदिंनो होन्दोंमोन ना बेखौबो गिदिंनाय जायासै बिराद गोजों गिदिंलांनांगौ ओरैहाय ओंखायनो थांनाय जायासै आरो ओरै गिदिंथारनांगौ नालाय अल राउन्ड ओमफ्राय जों दहाय थांनाय लामाजोंनो फैफिनबाय दा नोंथांमोननो दिन्थिनो हायासै मोजां रोखोम अखानि थाखायनो गुसुबो ना दिना अखायाथ' जों सिजालांखासिगोन थिं ख्लाबनो ओमफ्रायहाय भिउफ्राथ' बिराद मोजांमोन वेदारा मोजां मोनबा आरो सान्दुं गोसा जाथारनांगौमोन आरो ओमफ्राय सान्दुं गोसाबाबो एसे जारला जानो होयो आरो थारमाने बिफां साया जेबो सायख्लुम होननाय बुस्थु गैया आरो बेहाय नोंथांमोनहा नुखाबाय जानांगौ सोरनिबाफोर भिडिअफोरखौ नायदोंबा आरो ओमफ्रायहाय बेयाव फैनानै गोसोखौथ' मोजां मोनदोंमोन वेदारा थिग नङाना ओमफ्राय बिराद बरिया नुगौमोन आरो सिनारिया बिराद बरियाखा आरो माने नायनो हागोन नोंथांमोनहाबो बिराद बरिया नुयोमोन आंबोथ' बिराद बरिया फसायदोंमोन आरो ओमफ्रायहाय दिनैहाय मा खालामनो बिराद डार्क जाबायना बोथोरा बा सम मोनोबा मालाबा फैफिनोबा मोजां भिडिअ खालामनानै दिन्थिफिनसै नोंथांमोननि सिगाङाव नेक्स्ट भिडिअखौ नेनानै था फैनायाथ' फैफिनखागोन जों मालाबा सानसेयाथ' फैबाय थाखायो
थारमाने ओरै गिदिंजोबनानै अल राउन्डार भिडिअ बानायगोन आरो आं गासिखौबो कमप्लेट। ओमफ्राय मोजां मोनदोंबा नोंथांमोना भिडिअखौ लाइक शेयार खालामदो आरो लोगोसे कमेन्ट्स खालामनानै होदो आरो जाय मा बुंहरनो गोसो बुंहरजोबदो भिडिअनि गेजेराव सोर सोर मोजां नुदों सोर सोर माबायदि नुदों बेखौ बुंहरजोबदो आरो। ओमफ्राय चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा बयबो साबस्क्राइब खालामना लालायदो आरो गावजों गाव बर'जों बर' एसे सापर्ट खालामलायदो। ओमफ्राय बेल आइकनखौ बयबो अलाव होना लादो आरो आंनि भिडिअआ गोदान होबानो नटिफिकेसन हाबहैनायनि नोंथांमोननिसिम। ओमफ्रायहाय लोगोफोर जों दा थांनो नागिरबाय न' फारसे आगान सुरलांफिनसै। बिराद एसे गोजान थांनांगौ जोंनाथ' न'आ गोजानखा नालाय गोजान थांबावनांगौ आरो। ओमफ्राय अखायासो मा खालामो दा नै बिराद फ्रि फ्रि थाइफ्रिबाय आरो बाव अखा सिजाबाय एसे। महरफ्राथ' माबायदि नुखोथाय नायजाखाला खोमा। जा हायो बेखौनो देखायबाय लोगोफोर। होमबा भिडिअखौ आं बावनो फोजोबनो सानबाय आरो। नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो। अब्ला भिडिअआ बेखिनियानोमोन। बाय बाय।